गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ खौसेथि आरो गोरोबलायनाय नोजोरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनद' दखरा आफादफोरनि सेथि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ एसपि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। खौसेथि आरो गोरोबलायनाय नोजोरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनद' दखरानि सेथि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर', गाहाय नेहाथारि उदांबि बड'साजों लोगोसे धेमाजि जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे धेमाजि जिल्लानि दखरानि सिङाव थानाय गासै एबसुनि सोद्रोमाफ्रा। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि गिदिर खौरां। जोबाखै दाबो दरनै हादरनि गिलु बालु दावहाया। हामास आरो हिजबुल्लाया इजराइलनि सायाव फिन गिलु बालु हामला खालामनायनि खौरां सफैदों। दावहानि गिलु बालु समाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहाजों लोगोसे गासिबो बिथिङावनो आंखाल नुजाथिदों। दासिम गाजा स्ट्रिपआव इजराइलनि एयार स्ट्राइकजों जेरैबो सिलिंखार जादों। जानाय थानाय, मोब्लिब, देहा फाहामथाय, हान्था मेला फारफ्रोमबो बिथिङाव जेंना आरो अलखद फैदों। लासै लासै जोबस्रांनो हमदों हामास उदखारिफ्रा इजराइलनि हामलाजों। दावहानि समाव गोबां दुखुगोनां सावगारिफ्रा समाजारि बिजोङाव फैदों। फरायसाफोरनो साइकेल रानदों। चिरांनि रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव साइकेल रानदों। माब्लाबा माब्लाबा फरायसाफोरा साइकेल गैयिनि थाखायनो फरायसालिसिम फैनो हाया जायो। फरायसाफोरखौ सानफ्रोमबो फरायसालियाव फैनो आरो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय आसाम सरकारा फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। जाय फरायसाफ्रा साइकेल मोनबाय बिथांमोना साइकेलखौ फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायनि अनगायै जेबो गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा। बे बाथ्राखौ बुंदों एमएलए जयन्त बसुमतारिया। रुनिकाटा गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायबाय थानाय सा 353 लाइमोनफोरनो आसाम फरायगान भारती स्किमनि जोहै बेसेन नाङालासे साइकेल राननानै होदों 30 नं सिडली बियामनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा। बे साइकेल राननाय हाबाफारियावनो रुनिकाटा गोजौ फरायसालिनि फरायसालिखौ जोथोन लाग्रा दैदेनगिरि बिथांमोन आरो रुनिकाटा थानानि असि बिप्लब कनार बिथाङाबो नुजाथिफैदों। रायजोआव जौ लोंग्रानि बिबाङा बांदों। गुवाहाटीआव दुर्गा फुजानि समाव 3 सानाव गोबां कौटि रांनि जौ फाननो हादों जौ गलादारफ्रा। जौ फाननो हानायनि गिदिर रेकर्ड खालामदों गुवाहाटीआ। खौरांनि बायदिब्ला गुवाहाटीआव दुर्गा फुजानि समाव 3 सानाव 22 कौटि रांनि जौ फाननो हादों जौ गलादारफ्रा। मख'नो गोनांदि सरकारा जौनिफ्राय सानफ्रोमबो कौटि रांनि टेक्स कालेक्सन खालामदों। बुंनो थाङोब्ला जौ लोंग्रा एबा जौ मदारुफ्रा हादरनि आरो रायजोनि रांखान्थिखौ गोख्रों खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। टिएमपिकिनि बानजायनायाव जनायाव सानथामनि हाबाफारिजों मिसिं अलिम्पिकखौ जागायबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों इन्टारनेशनेल गेलेगिरि हिमा दासआ। आसामनि मिसिं आरो गुबुन गुबुन ओनसोलनि 15 गं जिल्लानिफ्राय 1500 गेलेगिरि हिन्जावसा हौवासाफ्रा बाहागो लादों। मिसिं माहारियारि गोग्लैसोनाय ओनसोलनि गेलेग्राफोरखौ फोजाखांनाय थांखिजों दुलाराय मिसिं फरायसा आफाद टिएमपिकिनि मोनसे थांखि बेनो जादों मिसिं अलिम्पिक 2023। गिबि खेबनि थाखाय जादों बे मिसिं अलिम्पिकआ। मिसिं माहारियारि आफाद टिएमपिकिनि बानजायनायाव खमैबो 1 दाननिफ्राय गिबियाव गामि ओनसोलाव बेनिफ्राय दखरा जिल्ला गेलेहोनानै देरहासार जानायफोरखौ सायख'नानै बुधबार मैयानिफ्राय सानथामसिम मिरु टिएमपिकिनि बानजायनायाव जनायनि फबा पल ग्राउन्ड आरो मुरखंसिलेक फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव जागायो मिसिं अलिम्पिक 2023आ। गुबै 16 आरो 19 बोसोरनि सिंनि हौवासा हिन्जावसा बे अलिम्पिक गेलेनायजों लोगोसे देरहासार जानानै सायख'खांनायनि उनाव इन्टारनेशनेल गेलेनायाव बाहागो लागोन। मिरु मिसिं फरायसाफोरनि बानजायनायाव जानाय मिसिं अलिम्पिक 100 मिटार खारनाय, शट खुबैनाय मिसिं हारिनि आगुनि गेलेहोनाय जादों। गिबि मिसिं अलिम्पिक गेलेनायाव गाहाय आलासि महरै इन्टारनेशनेल गेलेगिरि हिमा दासआ बाहागो लायो। लोगोसे आसाम सरकारनि मन्त्रि बिमल बरा, एमपि प्रदान बरुवा, एमएलए भुबन पेगु,
गितार्ध गस्वामी आसाम अरुनाचलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।